दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि दिनै बे मिशननि मेल जिरायदों रङियायाव आरो बे मेलाव सावरायनाय जादों मिशना होखानाय बायदि बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननो बर'फोरनि गेजेराव ससिय' इक'नमिक एडुकेसन बा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौनि थाखाय हाबा मावलांनो जों गोथौयै सावरायदों आरो सावरायनानै थांखि लादों बर'फोरनि गेजेराव लाइमोन हान्जाफोरनि गेजेराव ड्राग्स जानाय ड्राग्स सोबनाय बेजों थैनाय ड्राग्स सोबनानै बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानाय जोंनि बिनानावफोरा उन्दै बैसोआव हाबा जानाय फुजा मेला बेरायनानै फरायनाय फारसे गोसो होयै बेफोरखौ फोसाबनायनि नोजोरजों ड्राग्सनि हेंथायै हाबाफारि लानो बा ड्राग्सनि हेंथायै आवाज होनो क'क्राझार टाउनाव मोनसे ड्राग्सनि हेंथायै रेलि खालामनो थांखि लादों आरो जोंनि कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय बर' लाइमोनफोरनो बर' माहारिखौ दालांनायनि इयुन बिबानखौ होलांनायनि नोजोरजों बा बर' माहारियारि बाद नेसनेलिज्म सान्थौखौ इयुन जोलैनो होलांनायनि नोजोरजों आरो आथिखालाव बर'फोरनि रांखान्थि जेंना सोलोंथाइ जेंना समाजनि जेंना राजखान्थिनि जेंना गुबुन गुबुन बिथिङाव माबायदि जानानै दं दावगादोंना दावगायाखै दावगानो थाखाय मा खालामनांगोन बेफोर खोथाफोरखौ सावरायनो बड'लेण्ड इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटि आरो जेराव बर' फरायसाफोर फरायदों डिग्री कलेज बै कलेजफोराव जोङो बड' नेसनेलिज्म आयदाखौ लानानै जोंनि लाइमोनफोरजों सावरायनो जों थांखि लायो दा बावैनो जों गुवाहाटी इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनि बर' फरायसाफोरखौ लोगो हमनानै बड' नेसनेलिज्मनि सायाव जों सावरायनो हाबाफारि लागोन मोनसे हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननोब्ला समाजाव मोननै थाखोनि मानसि थायो हिन्जाव आरो हौवा हौवाल' जौगानानै आइजोफ्रा थालाङोब्ला बा आइजोफ्रा जौगानानै हौवाफ्रा थालाङोब्ला समाजनि मोनसे बाहागोआनो थालांनाय जायो अब्ला मोनसे हारिया जौगानो हाया बेनिखायनो बर' आइजोफोरखौबो हौवाफोरजों समान जौगाहोनायनि नोजोरजों आरो बिथांमोनखौबो सांग्रां खालामनानै गोग्गो बर' समाज जौगासार बर' समाज दानायनि नोजोरजों बर' आइजोफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जों सांग्रांथि मेल लानो गुबुन गुबुन जिल्लाफोरखौ जों बिथोन होगोन बे थांखिखौबो जों लायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनो जिहेतु बर'फोरनि मोनसे बोसोन होलांबाय आदर्श होलांबाय बड'फानि महर मोखांखौ नुनाय लोगो लोगो बिथाङा माबायदि बर' हारि दानायनि बाथ्रा सानदोंमोन माबायदि बर' समाज दानायनि बाथ्रा सानदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बाथ्राखौ मानो बुंलाङामोन बे सानस्रिया बिथांनि महरखौ नुनाय लोगो लोगो जाहाथे बर' मानसिफोरनि गोसोआव जाखांफैयो बे नोजोरखौ सिगाङाव दोननानै बिथांनि स्टेचु फिसा फिसा स्टेचु बानायनानै बिथांनि स्टेचुखौ टेबोलावनो दोननानै साजायनो हानाय रोखोम जों स्टेचु बानायनानै मुसुखा बानायनानै मोनफ्रोम बर'नि न'खरसिम मोनहैहोनो खाबु खालामनो जों थांखि लादों बिनि अनगाबो गुबुन गुबुन हाबाफारि सोलोंथाइ जौगानायनि हाबाफारि समाज फोसाबनाय फुजा मेला जौ जुवा खोमसि फोथायनाय बेफोरखौ फोजोबनानै गोग्गो बर' समाज दानाय बे नोजोरजों समाज सांग्रांथि हाबाफारि आबाद जौगानायनि बिथिङाव आबादनि सायाव सांग्रांथि आरो जौगासार बर' आबादारिफोरखौ थुलुंगा होनाय बा बिथांमोनखौ मान होनाय नैबेफोर हाबाफारिफोरखौबो मोनफानि उनाव मोनफा लालांनायनि जों थांखि लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया फैगौ डिसेम्बर दाननि 19, 20, 21 आरो 22 अक्ट'आव जागोन बै जथुम्माया जानायनि आगोलावनो मोनफ्रोमबो जिल्लायाव थांनानै आसामनि जेराव जेराव बर'फोर थानाय जिल्ला बै जिल्लाफोराव थांनानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव जों गुबुन गुबुन हाबाफारिफोर लाहैगोन गेलेनाय मोसानाय मेथाइ खननाय बेफोर बिथिङावबो हारिमु बेफोर बिथिङावबो जेरै खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय बिनि फोरोंथाय बादा ट्रेडिशनेल
बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बेफोरनि ट्रेनिं बा फोरोंनायनि बादा बेफोर हाबाफारिफोरखौबो खुंनो जों मोनफ्रोमबो जिल्लाखौ बिथोन होगोन। बे गासैबो जोंनि मिशननि हाबाफारियाव गोग्लैयो। बैसागुआ बर'फोरनि मोनसे माहारियारि फोरबो। बैसागु बोथोराव हौवाफोरा गामसा गाननानै आर'नाइ लानानै बैसागु थिलियाव रंजानाय, बर' आइजोफोरा खान्थाल मादा दख'ना गाननानै फास्रा गाननानै बैसागु थिलियाव रंजानाय मोसानाय, बे फोरबोखौ जाहाथे मोजाङै आब्रुथियै फालियो। बेजों बर'फोरनि हारिमुवा जाहाथे गोसारो आरो बर' होननानै सिनायथि जानो मोननो हायो। बेफोर हाबाफारिफोरखौबो जों खालामदों आरो खालामलांबाय थागोन। बेफोर गासिबो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि नोजोरजों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआव हाबनानै थानाय आयदाफोर आरो बे आयदाखौनो मावलांनो होननानै जों दिनैनि मेलाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मेलाव जों सावरायदों आरो थांखि लानाय जादों। जों रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जोंनि मावनो लानाय हाबाफारि बा जोंनि नोजोर आरो थांखिया जिहेतु बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननाय, बे हाबाफारिखौ जों मावनो ओंखारदोंब्लाबो जों थांखि लादोंब्लाबो जों गोजायै बेखौ जों मावफुंनो हाया। बे हाबाफारिया जाफुंनांगौबा जोंखौ रायजो राजाया मदद खालामनांगोन। इयुन जोलै लाइमोनफोरखौ फोसाबनाय बा जौगाहोनायनि बाथ्रा बुङोबा लाइमोनफ्रा जोंखौ मदद खालामनांगोन। आइजोफोरखौ सांग्रां खालामनायनि बाथ्रा बुङोबा आइजोफ्रा जोंखौ मदद खालामनांगोन। आबाद जौगानायनि बाथ्रा बुङोबा आबादारिफ्रा जोंखौ मदद खालामनांगोन। हारि मोनसेखौ जौगासार खालामनोबा जों सानसुमै रायजो राजाफोरा जोंखौ मदद खालामनांगोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआ मावनो लानाय हाबाफारिफ्राव मदद आरो हेफाजाब होनो जों जेब्लाबो खावलायगोन आरो बिथांमोननि हेफाजाबखौ जों जेब्लाबो लुबैगोन।